हामबाय media person dong no sini 49 samunu assembly ni ngai jengbok tipralen greta teplen nanggo a nangmano sanai jeng tini samunu bazar nokhlawo 10 ta ni simi 3 ta jora asuk laika greta teplen sanai sini tipra ha salsa bubugra 184 jona bubugra bai palai thangjak o ha जों तिप्रासा थानसा खायै पालाय फायजाक चिनियो तिप्राहा 1947 15 अक्टोबर भारत मार जारंगमानि परे चिनि भारत हा कतर नि बिसिङो तीन तिप्राहावो फातारहानि टकमा कसमरक फायमासाका फायो जों गोबां ना जागासे दाबुक जों कमै थांका बंसे किसां थांका जे समय मार जारंगो भारत बायापुरो जों तिप्रासा चिनि हाव गोबां मा दंमोनि दिनै जों किसिसां मा थांका आबन बागै जों थांनानै लामा करि खाताय जों थांनानै लामा मार तुखा थांमानि लामा रुतुकमानि बिसिंतै चिनि बुबाग्रा जोंनाव तै दुलनानि बागै 19 दफा चिनि बुकुं बारा जातिरंनो तै दुलै चिनि हा बायगे मोथाङै कलांनाय ग्रेटार टेबलेन सानमान बिसिंतै चिनि हानो मोथां कलांनानि बागै बुबाग्रा चिनि तिप्रासा 19 दफानो लगिसानै 27 तारिखो दिल्ली जंतर मंतर थांगै दरना खाइ दङ जिरखगै दङ चिनि मानथारिदि चिनि हारदि जों कुनु सानिया निनथेनि मायबो सानिया तैबो सानिया रांबो सानिया जों मात्र निनथेनि ग्रेटार टेबलेन सानो जों थांनानि बागै चिनि शासन नंनानि बागै चिनि मुख्यमंत्री नंनानि बागै रां चिनि यागो सफैनायनि बागै जों राज्य शासन खायनायनि बागै चिनि याक्ति राज्य चालनायनि बागै आबो सानै जों जिरखगलायजाक आबिसिंतिनो जोंबो दिनै सामुनो जिरखगलायजाक सानलायजाक चिनि मानथाय प्राय चिनि अरनि ज ताखु बुहुक दं 1000 सोक बरक नाय जोंबो दिनै गथुमलायजाक आ गथुमलायमोन बिसिंतै गाहाम हामिया सालायका चिनि मानथाय सानलायका केबो माइमा जाया केबो तैमा नंया निजिनि पकेटनि रां पैसा खिबेलायै फायै मिटिंआव अ आसुकमानि पान्डव आसुकलायजाक आ आसुकलायमोन बिसिंतै जों जतननो हामबाय जानो तिनि पान्डा मुथागलायजाक ताबुंनो 3टा बाजियाव चिनि पारमिशन मात्र 3टा आबन बागै जों तिनि जे फायनाय चिनि अर फायनाय ताखौबो जोंनो बेलेखे पाइप्लाय हामबाय मारबो जों ब्लक कमिटि दिप्रमथा YTF ब्लक कमिटि DWF ब्लक कमिटिनि बखाक्तै बेलेखे पाइप्लाय हामबाय जों अरनो पान्डा पायिरका हामबाय।